माबालै, दिनै नोंखौ बेवहाय लेंहरनायनि कार'ना जाबाय जोंनि लुननि हाबाया जाबायनो। बैदि बर' जल' सासेयानो हाबाखौ मावना होबाय रे। दा हायगोन बुधबाराव मेनेजारा लोगो हमनो लेंहरदो आरो फट'बो नांगोनो। अफिसाव नांगौ ना गावनो नांगौ? नोंनिखौनो आदाय हरदो हय। समायथारगोनलै नोंदो। बेबा मन्दलि नंगोना नङा रे? हिन्दुसो दां। हामालै, मानो इसेबां हाल्ला खामदो? जोंनि हाबाखौ जाग्रोनो होलाय, गासैबो लाखै लाखै जालांजोबगोन। हिन्दुबाथ' हामबायसो रे, जिसुनि हामबाय मोनगोन। नों बेखौ बमब्रायदोलै आरो जोंनि खामदो रे। दानिया बाथौ जानायखाय माहाय गोरा जाबायले, आगोलावबा ओरैनो जासाबाय रे। आंथ' गाहाम जल' मोनबानो जासिगोन, धर्म सर्म नायबाय थायाले। हायनायालाय दाबो हायो, बिसोरखौ लाखै लाखै बुंबानो हिन्दु जल'फोरा गेलेमखायो रे। आरो खनसे खननैखौ आलासि जानो लेंहरबानो जोंनि खुला खुलिखौ नुबानो गोजोनो रे हिन्दु जल'फोरा।